खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटीआव सोमजिदों मोनसे गिथावना जाथाय पुलिस अफिसार प्रदीप बसुमतारीनि सायाव डिजेल सारनानै गोथाङैनो सावथारनो नाजानाय जाथाय जादों प्रदीप बसुमतारी बिथाङा बशिष्ठ पुलिस थानानि पुलिस अफिसार आरो बिथांखौ बशिष्ठ र'डआव थानाय दा इक' पाब एन्ड ग्रिल मुंनि गंसे बारनि साखाथियावनो बे सावनो नाजानाय जाथाया जादों फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा गिबियाव पुलिस अफिसार प्रदीप बसुमतारीखौ बुदों बेनि उनाव बिथांनि देहायाव डिजेल सारनानै बिथांखौ गोथाङैनो सावनो नाजादों बेनि अनगायैबो साखा खबनै गारिखौबो अर सावनानै होदों ओजोंहाय बे गाग्लोबनाय जाथायाव साबा सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय एरेस्ट खालामजानाय साबाफोरनि मुङा जाहैबाय अंकुर दत्त देबकान्त देबनाथ कृष्णानु लाहाकार आरो एसामिसनि सानै एक्ट्रेस मयूरी गौतम आरो करबी शर्मा पुलिस अफिसार प्रदीप बसुमतारी बिथांखौ गाग्लोबनायनि आन्दोआव मा दं बेनि सोमोन्दै फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटीनि बशिष्ठ र'डआव थानाय दा इक' पाब एन्ड ग्रिल मुंनि गंसे बारा हर गेजेरसे गेवनाय थायो जायनि थाखाय बारनि साखाथियाव थानाय सुबुंफोरा गोबां डिस्टार्ब मोनो जायखौ लानानै पुलिस थानायाव अजद होनाय जादोंमोन बे लेखायैनो पुलिस अफिसार प्रदीप बसुमतारीया बशिष्ठ र'डआव थानाय दा इक' पाब एन्ड ग्रिल मुंनि बाराव फैदोंमोन बेयावनो बारनि बिगोमाजों दान्थे बिदान्थे जादों आरो बारनि बिगोमानि बिथोनावनो माखासे दुथांफोरा बिथां प्रदीप बसुमतारीनि सायाव गाग्लोबदों दा बे गाग्लोबनाय जाथायाव लोब्बा थानाय गासै साबाखौ एरेस्ट खालामबाय आरो गाग्लोबनाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानायनि फुटेजखौ लानानै नायबिजिरनायाबो जागासिनो दं दायनानि सन्देहआव मानसि बुथारनाय बा सोरखौबा गाग्लोबनायनिफ्राय सांग्रां जायाखै दासिमबो जोंनि सुबुंफोरा दायनानि सन्देह खालामनानै दासिमबो खना खनला मानसि बुथारनाय बा इनाय साजा होनाय जाथायफोरा जानो मोनो माखासे सुबुंफोरा बेनि सायाव दासिमबो सांग्रां जायाखै दि सोरखौबा दायनानि सन्देह खालामनानै गाग्लोबोबा बा बुथारोबा बुथारग्राया आयेननि नोजोराव दायनिगिरि जायो आरो गाग्लोबग्राया गोलाव सम जोबथेसालिनि साजाबो मोननो हागौ नाथाय बेनि सायाव सांग्रां नङा माखासे सुबुंफोरा फिन दायनानि सन्देहआव सासे आइजोखौ बुथारनानै पुलिसजों हमजादों सानै बर' सुबुं हमजानाय सानैनि मुङा राजा बसुमतारी आरो खान्दुरा बसुमतारी अदालगुरि टिक्रिटलायाव जानो मोन्दों बे बुथारनाय जाथाया बिरस गर मुंनि सासे आइजोखौ दायनानि सन्देह खालामनानै इनायै बुथारदों आरो बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै बर' सुबुंखौनो हमदों पुलिसआ गोहोनि उखैनाय गिबियाव बर' कचारीनि नंखाय सार्टिफिकेट लानानै 10 बोसोर गोहोआव थाबाय बेनि उनाव बर' कचारी नङा होननानै फोरमान जाखांनायनि उनाव राभानि नंखाय सार्टिफिकेट लानानै गोहो मोननो थाखाय सिमां नुदोंमोन नबकुमार शरण्यया नाथाय बे खेबाव बिथांनि सिमाङा जाफुङाखै बिथांनि नमिनेशनखौ दाननानै होबाय रिटार्निं अफिसारा गिबियाव नबकुमार शरण्यनि नमिनेशनखौ केन्सेल खालामदोंमोनब्लाबो नबकुमार शरण्यनो माखासे समाय होबावदोंमोन नाथाय नबकुमार शरण्यया नांगौ बायदि फोरमान होनो हायैनि थाखाय बिथांनि नमिनेशनखौ दाननानै होबाय फोरमायथिनो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय गासै 6 बिजाथिफोरा गावसोरनि बिजाथिलाइ बा नमिनेशनखौ गथायदोंमोन बेनि मादाव 15 बिजाथिनिया गनाय जाबाय नाथाय बे 15नि मादावबो माखासे बिजाथिफोरा एसटिनि नंखाय सार्टिफिकेट लानानै खाबु लानो नागिरदों होननानै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा 15नि मादाव एसटि नङै बिजाथिफोरा जाहैबाय ज्योतिष कुमार दास गौरी शंकर शरण्या बिनीता देखा घनश्याम दास आरो पृथ्वीराज नारायण देब मेस जेरावनाखि पृथ्वीराज नारायण देबनि गासैबो डकुमेन्टफोरा राजबंशीनोसो अब्ला बिथांनो माबोरैहाय चिरांनि डिसिआ एसटिनि सार्टिफिकेट होखो बेखौ लानानै सोंथि खालामनायाव पृथ्वीराज नारायणनि फाइलानो गोमाबाय होननानैसो फिननायखौ होदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा आरो कर्टआव चेलेन्ज खालामनो थाखायसो चिरांनि डिसिआ उल्थायै बुंथि हरदों होननानैबो फोरमायथियो बे लेखायै पृथ्वीराज नारायण देब मेसनि नमिनेशन केन्सेल खालामनो हायासै नाथाय नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै बिसायख'थि गेलेनायखौ लानानै स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनो मिथिहोनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसेनो फोरमायथिबावदों दि क'क्राझार लकसभा बियाबाव एसटि नङैफोराबो एसटिनि सार्टिफिकेट दिहुननानै बिजाथि गसंनायनि हेंथायै जोंनि दैदेनगिरिफ्रा जेबो गोख्रों राव बुङा बा जेबो हेंथा बुङा जाय दुखुनांथाव जायनि थाखाय एसटि नङैफोराबो खाबु लागासिनो दं होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा फुजा मेलाफोराव नाइट्रजेन स्मक बिस्किट फाननायखौ नोंथाङा नुबायना बा जानो हागौ नोंथां बा नोंथांनि न'खरनि सोरबायाबो जानायनो होननानै जानायबो जानो हागौ बे नाइट्रजेन स्मक बिस्किटखौ जाय बिस्किटआ उखुन्दै गयो आरो गुसु बेनो नाइट्रजेन स्मक बिस्कुट नाथाय बे बिस्किटखौ जानायाव सांग्रां जा बे नाइट्रजेन स्मक बिस्किटखौ जानायनि उनावनो थैनायखौ बजबनानै लानो गोनां जादों सासे उन्दै गथ'साया
नाइट्रजेन स्मक बिस्कुटआव लिकुइड नाइट्रजेन थानायनि सन्देह खालामदों जाय गिथावना रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया तामिलनाडुनि चेन्नाइआव जानो मोन्दों सासे उन्दै गथ'साया नाइट्रजेन स्मक बिस्कुटखौ जानायनि उनावनो गोब्राब थासारियाव गोग्लैनो गोनां जादों बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानै थांदोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायाखै होननानै मिथिहोदों नाइट्रजेन स्मक बिस्कुट जानायनि उनाव गथ'नि थैनायखौ लानानै सोरखारनि हेंथा खुद्रिदों रायजो राजाफ्रा मानोना नाइट्रजेन स्मक बिस्कुटखौ फाननो थाखाय गंनै गलानो सोरखारा गनायथि होदोंमोन होननानैबो फोरमायथिदों आरो नाइट्रजेन स्मक बिस्कुटआव लिकुइड नाइट्रजेन थानायनि थाखायनो बे थैनाय जाथाया जानो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा मानोना बे बिस्कुटखौ जानायनि उनाव गथ'साया हां लानायाव जेंना मोन्दों आरो उदै सादों होननानैबो फोरमायथिदों अखा बारहुंखा बारनाय बोथोर जानाय लोगो लोगोनो बोथोरजों जिउ खोमानांनाय जाथायाबो बांनो हमबाय बारहुंखाजों बिफां लाइफां बायसिन जानानै सुबुङा जिउ खोमानांनायनि अनगायैबो गोबां सुबुङानो सारअन्थाइ गावनायनि थाखायबो जिउ खोमानो गोनां जायो सारअन्थाइ गावनायजों सुबुंनि अनगायैबो जिब जुनार दंफां लाइफां गासैबो जिउ खोमानो गोनां जायो थिग बेबायदिनो उदालगुरि माजबादाव सारअन्थाइ गावनायजों फिन सासे सुबुंनि जिउ खहा सारअन्थाइ गावनाय लोगो लोगो जायगायावनो थैनो गोनां जादों सासे आइजोआ माजबादनि बाहायपुखुरि साहा बागाननि 28 नं लाइननि बागानाव जानो मोन्दों बे जाथाया सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जानाय आइजोनि मुङा रश्मि नायक मोनाबिलि 6 रिंगासो समावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानैबो मिथिहोदों BPF दोलोआ थांनाय BTC बिसायख'थियाव मोन 17 मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय सा 9 आरो सा 11 MCLA देरहानाय दोलोआसो लोगो नांनानै BTCआव सोरखारखौ दादों बेनि फिननायखौ होनो थाखाय रायजो राजाफ्रा साखाफारा बे खोथाखौ बुंथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा राजबंशिफोरनि बिश्व फोरबोआव बाहागो लानानै बे बिबुंथिखौ होदों खाम्फा बरगयारि बिथाङा जायनाखि बिथांमोनहा BPFनो भट होगोन बेनिखायनो बिथांमोनहा आलासि महरै लेंहरदोंमोन आरो बे लेखायै आंबो बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा राजबंशिफोरनि बे बिश्व फोरबोआव मुस्लिम ख्रिस्टियान बेंगलि गासैबो सुबुंफोरानो बाहागो लाफैदों आरो बिथांमोना भट होनो थाखाय साखाफारा होननानैबो बुंथियो लोगोसे बुंथिबावदि BPF दोलोखौ BTCनि रायजो राजाफ्रा एंगारनानै थाङाखै थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव राजखान्थि भाबै गोबां नारसिननाय दंब्लाबो BPF दोलोआ मोन 17 मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय इनायै BPF दोलोखौ सोरखार दानो होआखै 9 आरो 11 बियाबाव देरहानाय दोलोफोरासो लोगो नांनानै सोरखारखौ सालायदों बिथांमोनखौ फिननाय होनो थाखाय रायजो राजाफ्रा साखाफारा जानानै दं होननानै बुंथिदों BPF दोलोनिफ्राय बे 3 बोसोराव रायजो राजाफोरनि गोसोआव सोलायनाय फैबाय बे खोथाखौ बुंथिदों BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्ला हाथिसार खाग्राबारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि बेजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोबो फालिदों बिथांमोनहा बे हाबाफारियाव BTCनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे रन्जित बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों बे 3 बोसोराव रायजो राजानि गोसोआव सोलायनाय फैबाय बिचाराव गोजोन फैबाय आरो जौगानायखौ नुबाय होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि मुङावनो जयन्त बसुमतारीनो भटखौ होगोन आरो जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हागोन होननानैबो दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा रायजो राजानिफ्राय जेरैबायदि मदद मोननो हादों बेजों मिथिनो हायो जोंनो गोहो गोरासिन दोलो होननानैबो दाबि खालामबावो प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो STनि नंखाय सार्टिफिकेट लानानै नबकुमार सरनियाया 10 बोसोर MP जानायनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारी आरो BPFनि गोरोन्थिनि थाखायनो बे जानो मोन्दों जोङो MP सिटखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन दा मोनफिननायनि लामायावसो होननानै बुंथियो आरो STनि नंखाय सार्टिफिकेट लानानै थगायनानै 10 बोसोर MP जाबोनायनि हेंथायै आयेना राहा लागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ थांनाय 19 एप्रिलाव भारत हादरावनो लकसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाय जादोंमोन थिग बेबायदिनो मणिपुर रायजोआवबो गिबि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय भट होनाय जादोंमोन नाथाय मोन 11 पोलिं स्टेशनाव जानाय भटखौ रिजेक्ट खालामबाय भारतनि बिसायख'थि आय'गा आरो दिनै गोदानै भट होनाय जाफिनगोन इनार मणिपुर लकसभा बियाबनि सिङाव गासै मोन 11 पोलिं स्टेशनाव दिनै भट होनाय जाफिनगोन फुंनि 7 रिंगानिफ्राय लानानै बेलासे 5 रिंगासिम भट होनाय जाफिनगोन बे खोथाखौ मिथिहोदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय फोरमायथिनो गोनांदि थांनाय 19 एप्रिलाव बे मोन 11 पोलिं स्टेशनाव गोबां दाङाबाजि जाथाय जादोंमोन हाथियार लाग्रा आफादफोरनि गेजेराव दाङाबाजि जादोंमन गोख्रों रैखाथि होनायनि गेजेरजोंसो भट होहोनो गोनां जादोंमोन बेनि अनगायैबो गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन EVMखौ बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों पोलिं स्टेशनखौ बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों बेनि अनगायैबो डकुमेन्टखौ अर सावनानै होनाय जाथायबो जादोंमोन आरो गुलि गावनाय जाथायाव सासे सुबुंनि देहायाव गुलिबो नांदोंमोन बेबायदिनो गोबां दाङाबाजि जादोंमोन बे गासै मोन 11 पोलिं स्टेशनाव बे मोन 11 पोलिं स्टेशनावनो दिनै गोदानै भट होनाया जाफिनगोन
नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, ओसीटी, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।